खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि रश्मि रेखा ब्लगावबो फिन खनसे फरायहरबाय लोगोफोर जोङो शिवरात्रियाव थांनो नागिरदों ओइनै राजाबो बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नोलोबारियावसो थांगोन आरो शिवरात्रियावहाय नै राजाया मोनफैयाखिसै माथो दाबो नेबाय थादोंमोन जोङो सान्दुं गोसाजों माबायदि जादों मोब्रुं नायनो हायाखै सान्दुं गोसाथार दहाय फुङावनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय दाना 10ता जालायबाय दाबो फैबावाखैथ' सासेया थाब थाब खालामदो लोगोफोर ट्रेके